SD और भाई बीर फिसा SD लाइक होदोब्रा मा खालामदों यो मदारु खायसो थोस मदारु नुखायोसो थोस ना मिनिबावबायलै यो दे लाइक होदोब्रा यो आदै माजों जाना फैखो यो आदै सुबिता बिसि उन्दुनो उन्दुनोसो सानदोंमोन आं अर भाई आया उन्दुनाङा जाखांबाय नामा एसटि मा होनलायखो इउलाय अनजितखौ हगारना हो आंनो नों नङाबानो देलै दे ला यो आदै लाबानो जाबाय दे जोंना ओटस प्र फैदों हेल' साल्थि लाइक दानो थेंकिउ ओटस साल्थि मा होनखो एसटिया जाबाय जानायालाय अरबाय नोंलायनो आंबो जाबाय जानायालाय माजों जाखो दे खिथाहरदो एसटि जोंना इउआव मा होनखो आलु सयाबिन ना बाथोनसो ओंख्रिया गोथावआनो माथो इउ आदै नांगौबो बुङो लायाबो होनो बोरै जाखोलै इउ आदै दे नोंनो नाङा होमबालाय आंनो लानोसै दे इउ आदै जोंना ओटसा मा होनखो मा ओंख्रि जाखोब्रा सालथेनो आंना ओंख्रिया माबासोमोनलै सालथे दालि जल ओमफ्राय आलु अमा बेदरसोमोन नोंसिनालाय मा ओंख्रिमोन सालथे जोंना एसटिया मा होनखो दालि रुनायानोलै अरभाय उफाय गैया अरभाय माथो खालामनो आरो उफाय गैया ओरैनो बर्थमान खबरफ्रा बोरै मा होनखो जोंना इउआ आदै नोंनो लाथारदोनो दे होमबालाय आंनो लानोसै दे इउ आदै एसटिया मा होनखो जोंना बा मालाय गोथावथार अरबाय लुगैदों नामा एसडि र' उनाव मोनजाबा जा नोंबो एसटि जोंना ओटसा मा होनखो जोंना थास' बिबार ना गोरान गांजेमा बाथोनमोन ब्र' गांजेमा बाथोन आया गोथावथार माथो ओद सालथे जोंना माबाया मा होनखो इउ आदैया थैब्लाबो खोन्थाया आं बर्थमान खबरखौ बोरै जाखोलै इउ आदै थैब्लाबो खोन्थालायो खबरखौ जोंना एसटिया मा होनखो मोजाङानो अरबायनो एसटिया मा होनखो अरभाय होनना मिनिबायलै जोंना एसटिया देब्रा मानसिफ्रालाय माथो साब्रै गोजो दोङो माथो लाइकखौनो होथारा जोंना मा होनखो इउ मा ओंख्रि जानायनो इउ खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जानायनो जोंना मा होनखो ओत्स बसुमतारी आदै आलु सवाबिन ना बाथोन नोंस्रानालायनो जोंना बस फैबायलै निजोम बस फैबाय बस नों बाइकजों खोनबेसे एक्सिडेन्ट जाखो ओइ जाबायलै आं जानाया खेननै खेनथामसो जाबाय आङो बस खेननै खेनथामसो जाबाय आङो बारा इसिबां अभारद्राय जखम जायाखै आरोना सनजय साल्थे फैबाय जोंना हेल' साल्थे लाइक दा थेंकिउ सनजय साल्थे फुजाखौ लिंहरदो दे सालथे माजों सोलाना फैखो दे खोन्थाहरदो गरमथारलै गामियावसो दंफैयो आं गामिनि एल पि स्कुलाव बारा बेयाव एसे थान्दा नाङोना
जोंना निजोमा मा बसआ मा होनगोन निजोम बसआ आखाइ आथिं बायाखै आंना आखाइ आथिं बायाखैलै मोखाङाव एसे दोलाना दङ मोखांनाल' ओमफ्राय ओरैनो माबायाव आखाइयाव एसे दोलानाय दं आरो मानसियानो नुजाया नों सालथेनो हैद नुजाथ'ला खोमालै सालथे जोंना सनजया मा होनखो सनजय सालथेया एस डि सालथे पिखौ लिंहरदो नों मिनिबायलै एसडि अबेयावथो गोदोहैखो नोंलाय जोंना ओथिया मा होनखो नुजादोब्रा सालथि महरखौ नायनोसैनो साइस गैथारालै सालथे गस्लाबो गानबावाखैसो जोंना मा होनखो सनजय सालथे मा होनखो अर सालथे बोरमा दारिसोमोन नोंसिनालाय सालथेनो जोंना माबा दालि आलु अमा बेदरसोमोन सालथे एसडि खारबाय नामा इयाव आदै हबेयाव खारखो जोंना निजोमा मा होनखो लाइक होबाय बसनो थेंकिउ बस लाइक होनायनि थाखाय आरो बर्थमान खबरफ्रा मोजां ना बस जोंना इउआ मा होनखो मालायसो दारिया माथो दारिया माथो जोंना सालथे मा होनखो बबेयाव दंब्रा सालथेनो ओइ आं एल पि स्कुलावसो दंफैयो सालथे बार एसे मोजां नांनायनि हाइट जाफैदोलै र' सनजय सालथे ब्लुनि दा खोन्थालांदै जोंना मा होनो सनजय सालथे अर सालथि गरमाव गस्ला खुनासो लाइफ होखानांगौब्रा बडि देखायनांगौ सालथि होमबाना सिख्लाफ्रा खारफाजोबगोन सालथे बडि नुबाथाय नंगौ नामा सालथे जोंना मा मोजाङानो आंनाबो अबे माने मोजाङानो आंनाबो दा बे मोखांनि दागोआ खारनो रोंला नैलै जारला जाना थाथारबाय जोंना मा होनखो एसडिया सनजय सालथे पिया रिप्लाय होआ हराखै सनजय जोंना सोरबा आब' फुजा फैबाय हाय आगैनो हेलौ आब' फुजा मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो मा होनखो जोंना आब' फुजाया लाइक दान आगैनो थेंकिउ आब' फुजा जोंना मा होनखो सालथेया फुजा सना मा ओंख्रि जाखो होनो जोंना इयाव मा होनखो आदै हारसिंसो दं नामा औलै हारसिंसो इयाव आदै जोंना निजोमा बस थाथ'नो दानो खारनोसै होनबा बस जोंना सनजया मा होनखो अर सालथे आजिखालि सिख्लाफोरा फिटनेसल' नायोलै सालथे सिक्स पेकल' देखायनांगौ होमबानो सिख्लाफ्रा खारफायो सालथे नंगौ नामा सालथे जोंना आब' फुजाया मा होनखो ओस बसुमतारी आगै दालि जल आलु भाजासो दालि जल आलु भाजा आरोना जोंना निजोम बसआ मा होनखो दखान थांनि आं थांखु लायनो दे बस दे जोंना इउआ मा होनखो हाय आब' फुजा होनो जोंना सनजया मा होनखो एस टि सालथे पिया मानो बिदि जाखो बियोनो जोंना ओथिया मा होनखो बावदोंसो फुजा आब' दहाय सोंखाबायमोन आंनो नै फैबाय फुजानि नाम लानाया नै नोंसोर फुजानि नाम लानाया फुजा दारलिं फैबाय नै लाइक दान दारलिंनो थेंकिउ दारलिं मा ओंख्रि जाना फैखो दे खोन्थाहरदो दारलिं जोंना आब' फुजाया मा होनखो र' दे आगैमोन थाथ'दो जों लुदु गेलेनो नागिरदों दे आब' फुजा दे जोंना इउआ मा होनखो थोद आब' फुजा ब्रह्म गोरलै गथ' होनना मिनिबायलै सयथिबो
जोंना सनजया मा होनखो एस टि साल्टे गैला आं हले खारखुमानोसै सालथे होनना मिनिबायलै रायखुमाबाय थानानै खारखुमानोसै जाबाय। जोंना फुजाया मा होनखो ओंख्रिया बहलजों नासोमोन औ बहलजों नाजों बेसे ना जानो हायोब्रा नोंलाय फुजा दारलिं अबेयाव मोनबाय थायो नोङो नाखौ। जोंना सनजय साल्थेया मा होनखो एस दै साल्थे गैला होनना मिनिबायलै जोंना आथिया मा होनखो हेल' फुजा नो जोंना फुजा दारलिंआ मा होनखो सनजय आंखौ खालि रायखुमायो बे होनना गाबबायलै आयो मानो रायखुमायोलै सनजय साल्थे जोंना एसटिया मा होनखो अन सनजय सालथे मिनिबाय दे कमेन्ट खालामदो सोर सोर दोङो जोंना मा होनखो फुजाया ओत्स आंखौ बुंदों ना आब' फुजाखौ बुंखो नो फुजायाथ' सानै दंमोन नालाय दा सोर सासेखौ बुंखो ओत्स दे खोन्थाहरदो नोंखौनो बुंदों खोमालै फुजा दारलिं बै सासेया थांबायना दानिसो थांदों बै सासेया जोंना मा होनखो सनजय साल्थेया मा होनखो फुजा रायखुमायाखै जों सोंलायदोंसो नोंखौ मानो फैयाखै होनना मिनिबायलै सोंदोंमोन आरो अबाव दङ होननानै माने लिंना लायनो थोनदोंमोन आरो माने एस टि खौ सनजयआ ओमफ्राय एस टि आ बुंदों फुजाया रिप्लाय हराखै होननानै फुजा दारलिं रायखुमायाखै रायखुमनायालाय जोंना मा होनखो एस डि एफ फुजा सना अर माथो दारलिं होनदों नोंहा फुजा होनना गाबबायलै एस टि आ दारलिंखायालाय एस टि नों आरो फिर'खौसो लागोनबा एस टि सनजयआ मा होनखो जोंना फुजाया मा होनखो सनजय आं ओंखाम जागासिनोमोन बेयावनो नोंसोर रायखुमाबाय आंखौनो जोंना ओथिया मा होनखो नोंखौ बुंदों फुजा अफिसियेल जोंना मा होनखो अरबाया माबाया एस डि आयु अरबाय होनना मिनिबायलै जोंना फुजाया मा होनखो एस टि ओरैनोसो बुंदों सना आंनि गाबनाङा नो जोंना बिजित ब्र फैदों हाइ हेल' बिजित ब्र जोंना माबाया मा होनखो फुजाया ओत्स अ मा खबरनो जोंना एस डि आ मा होनखो ए नोंगौ नामा रानि सना वाह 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 एस टि गोसोखो गोजोन मोनलायबाय नामा तालिया बाजाव एस डि जोंना फुजाया मा होनखो एस टि नोंना भिरुसो जाबाय दे थाबाय दारलिं नो आयै दानो खारथारनोसै होमबा फुजा दारलिं जोंना आथिया मा होनखो मोजांथ' फुजा नोंहालायनो जोंना सनजयआ मा होनखो सनजय साल्थेया फुजा रायखुमायाखै दे होनना मिनिबाय जोंना मा होनखो फुजाया ओत्स आंहा बिदिनोसैहाय गेजेरावनो नो दे लोगोफोर सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो कमेन्ट लाइक होआखैबा लाइक हो जोंना फुजाया मा होनखो खारा अरबाय दारलिं एस डि खौ थाथा लाबाय आं अ नंगौ नामा फुजा दारलिं जोंना फुजा दारलिंआ मा होनखो सनजय मैया एल बि होदिया नों गैया होआसै मैया सनजया जोंना मा होनखो एस डि आ फुजा सना फिरुवा अरबायनिसो आंना नोंल'सो आइयै मैया फिरुखौ दारलिं दारलिं होनबाय थानाया बाब एस टि सेसलै नोङो आंखौसो जावहरलायबाय बिखुंग्रि एल बि आवहा हरबाय आं फिरुखौसो लानोसै होनना बुंहरलायनाया बिखुंग्रिनियाव आंखौसो जावलायबाय दै जोंना आदसा अन ओमफ्राय बिजित मा होनखो लाइक डान थेंक इउ बिजित ब्र खबरफ्रा बोरै दे खोन्थाहरदो जों जोंना फुजाया मा होनखो एस टि होनना रागा जोंबाय दै नोंखौ नै एस टि मानो फिरुखौ मैया दार्लिं दार्लिं होननांगौ नोङो जोंना सनजया मा होनखो सनजय साल्थेया
फुजा मैया होदिया दिनै होगोननो दाहाय होगोन आरोना दा 5थायाव होगोन ना सनजय सालथे जोंना फुजामोनखौ अरबाय थांखु खोन्थानायनि थेंक इउ खोन्थानायनि थाखाय SD आ बिदिसो औलै औ फुजा दारलिं जोंना SD आ मानखौ फुजा सना रागा दाजों नों सनानो जोंना फुजाया मानखौ सनजय हो दिनैनो जोंना बिद्र'आ मानखौ खबरा मोजां आदा औ दे मोजाङानो जानांगौ मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरलाय बिजित फंबाय আমার নিয়ারবা আইসে হাই বলে কৈছে নিয়ারবা কি কৈছে কি খবৰ বুলি কৈছে মোৰ ভালে নিয়াৰবা আৰু তোমাৰ কেনেকুৱা কি খবৰ কৈ দিয়া ভাত চাত খালি না নিয়াৰবা কি কৈছে কি কৰি আছা বুলি মই আছোঁ এনে নিয়াৰবা सनजया मानखो अरबाय सालथे दिनै LB आव आंहा मौसुमि रेनु रिचा सुसमिता मोननो बडि देखायनांगौ नो सालथे दे देखायबानो जाबाय दे सालथे देखायबानो जाबाय आंबो थांगोन दे दायो आंबो थांगोन सालथे जोंना आथिसामानखो फुजा नोंखौ दहाय हरबायमोन आंनो फुजा नोंनो दहाय साप हरदोंनो आदसा चेक खालामना नाय मोनदों ना मोनाखै नोङो जोंना नियारबा के ब्लू दिया अके नियारबा ब्लू दिया सुन ब्लू दिसो दे नियारबा যোৱা টাইমত কৈখিনি যাবা নিয়াৰবা SD मानखौ फुजा सना बिदि नङालै सनानो SD ओरै बुंहरलायनांगौब्रा नोङो हामा सना हामा होनलायनानै मोजां मोनलायनायाव रागा जोंनो गोनां गैया होनलायनांगौ गारां मोजां मोनबा गितसो दोंसे स्राय खनगौमोन आं गाराङानो जाथाराना मैसो गारामा नियारबा के फाल बुलियो फाल आरो न सनजया मा होनखो फुजा ओं होगोन 5 PM निफ्राय 5:30 बाजिनि गेजेराव LB होगोन आं ने जोंना फुजामोनखौ ओत्स अ दङ दे दिनैसो आनजाफिनलायगोन नामाथायनो मैया साप्ला लादोंमोन आरोना फुजा दारलिं जोंना मा होनखो नियारबा गेलेसे खालु तुमि खाला मय खालु नियारबा फुजाया मानखौ सनजय जागोन दे जोंना नियारबा कैसे हाय SD বুলি কৈছে তাৰপিছত सनजया मानखौ फुजा ओं होनना बुंबाय SD मानखौ सनजय सालथे फुजा सनाखौ बुजायना हो सनजय सालथे नियारबा कैसे हाय सनजय বুলি কৈছে আৰু ন আমাৰ नियारबा কি কৈছে के বুলি কৈছে अके বুলি बिजिदा मोनखौ ओंखाम जाथ'वाखै आदा दाबो जायाखै आरो ना बिजित फंबाय जोंना मा होनखो SD आ हेल' नियार बा होनना बुंबाय जोंना सनजय मानखौ SD सालथे अरबाय बुजायनो हागोन जोंना बड' एस फैदों सोर गोदान दं लोगो खालामदो सारमोन होनना बुंदों सोर गोदान दे बड' एसजोंबो लोगो जालायबानो जाबाय जोंना नियारबा लाइक दान थेंक इउ नियारबा सनजय मानखौ नियार हाय होनना बुंबाय কৈছে নিয়াৰবা কি কৈছে হাই SD কি খবৰ বুলি কৈছে আৰু ন নিয়াৰবা কি কৈছে सनजय কি কৰি আছা বুলি কৈছে जोंना रैसुमै फंबाय फैबाय आदा दसे फैबाय नै दे मोजां फंबाय जोबोद गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय जोंना SD मा होनखो नियारबा फाल होनना बुंबाय आरो ना नियारबा কি কৈছে SD डिउटि ने आदसा मा होनखो ब्लु होलाय सालथे अके ब्लु होगासिनो दं दा थांनाय समाव खोन्थालांबानो जाबाय ब्लु होबाय सालथे जोंना रैसुमै फंबाय मानखौ लाइक दानो थेंक इउ रैसुमै फंबाय जोंना अनजि दारलिं फैबाय सोर दङ जाखो नायदो दे सोर दङ अनजि जोंना सनजया मानखौ नियार एने आसु আপুনি কি কৰি আছা নে जोंना सनजया मानखौ अनजि हाय नो जोंना SD मानखौ रैसुमै फुजाखौ बुजायना हो फ्रेन्ड नो नियारबा কি কৈছে ময়ো এনে आसा सनजय বুলি কৈছে আৰু ন SD मानखौ नियारबा एसे पाँच बाजि माने मानखो SD 5 बाजि ना मानखो आसे 5 बाजि
Oh, 5টা बाजार आरो ना डिउटि जोंना अनजिया मा होनखो औ सन्जय जोंना ओरैनो मा होनखो बिबोनां सनानो सोर जाफैलायबाय बेना नोंखौ आं बिबाजै लेङा माथो आं एक्सखौ सोरबा बिबाजै लिङो नामा जोंना इउ आदैयाव आरो जाफैलायगो आदै अरबाय नोंना फैलायबाय अनजिया होनना मिनिबायलै अले फैबाय इउ आदै फैबाय जोंना सनजया मा होनखो अनजि नों आंनि डान्स भिडिअ'खौ मिनिनाय कमेन्टसो खालामहरबाय माथो मिनि हरजाबायसो होनबा सनजय सालथे मा जाखोलै जोंना नियारबा गेवलसे बोरैखौसो फुजाया मा होनखो उन्दुनिसै आं गोसोआ मानिला होनना गाबबायलै आयै दानो फुजा र' फुजा दारलिं जोंना एसटिया मा होनखो अनजि फुजाखौ बुजायना हो लोगोनो जोंना अनजिया मा होनखो गामब्ला नांगौमोन नामा होनबानो जोंना सनजया मा होनखो गाबनांगौमोन नामा होनना बुंदों आरोना सनजय जोंना सनजया मा होनखो फुजा मा जाखो होनो जोंना बड'एसआ होबाय आं सार थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बड'एस जोंना अनजिया मा होनखो बै बुजायनो होनना बुंबाय जोंना सनजया अनजि होनना मिनिबाय जोंना रैसुमै मा होनखो सबिता आब'आ एलबि होदों दसे थांना फैनि र' आदा एलबि खौ दोनथ'नाङा अके थांना फै रैसुमै फंबाय दे थांना फै जोंना मा होनखो रेनुआ ब्लु हो आगैनो देलै दे होनोसै एक्सखौ सोरबा बिबाजै लिंजायो नामा जाम्बि बोरैबा नोंजों लाइन मारिफ्लांबालाय जारला जाथारगोन नोंखौ लाबोजानाय नङा बोरैबा आंसो लाइन मारिफ्लांगोन आदा गैयाबा जाया बिदि लिंजाया नांगौबा एक्स हैनो था ओरैनो बिदि लिंजाया बिबाजै लिंजाया साला नेटवर्क एसटिया मा होनखो रेनु फुजाखौ बुजायना हो होनो जोंना नियारबा नियारबा मेसेज डिलिट करें क्या जोंना अनजिया जोंना ओरैनो मा होनखो आयु एसटि मा जादोंनो जोंना सनजया मा होनखो आंनि सर्ट मुभिखौलाय नायाखै नामा नो जोंना ओत्सा मा होनखो निउ फ्रेन्ड काम जोंना बिजिनो लाभ हरबाय जोंना सनजया मा होनखो फुजा एसडि साल्थेया मा थगायखो नो जोंना अनजिया मा होनखो जेखौ नुदों बेखौनो नायो आंनो जोंना आतसा मा होनखो निउ फ्रेन्ड काम टु एल आइडि से जोंना आतसा निउ टुवेल आइडि दंनो उसनाव ज' भी बसुमतारी के साथ फ्रेंड नहीं है फ्रेंड होके लीजिए बसुमतारी के पास 12 आइडि है ओरैनो मा होनखो फाग्ला बिदि जायो नामा नोंजों बिबाजै लिंखानो लुगैदों आं बिबाजै आं लेङा ओरैनो जोंना एसटिया मा होनखो हरफाया आंखो सावना होबाय फुजानो फिरुखो दारलिं होनदों होनना रेनु लोगो प्लिज बुजायना हो मैया दारलिं होननाया नोङो एसटि दासो नोङो जोंना फुजाया मा होनखो सनजय एसडि या फिरुखौ लायोथ' आरो जोंना मा होनखो सनजया अनजित आंनियाव मोननैसो सर्ट मुभि हगारनाय दं नायहैदो होनना मिनिबाय जोंना आतसा मा होनखो रैसुमै काम प्लिज नो रैसुमैया थांबाय खोमालै माबानाव बे सुबिता ना मा एलबि होदों बिनियावसो खारबाय थांबाय नामा दा फैफिनगोन होनदों नियारबा अन इउआव मा होनो लायदो नोंसोरनो लालायदो नोंसोरनो अलै इउआव आदै मा होनबावनो जोंना एसटिया मोनखो फुजा सना नोंखौसो लागोन आं फिरोखौ लाया आंनो जोंना ओरैनो मा होनखो बे अरा बिदिनो एसडि बिनि खानायखौ सिनख्लावनासो होनांगौनो आयाव ओइ बिदि नङा एक्स जोंना आतसा मा होनखो अनजि कामनो जोंना अनजिया मा होनखो
दाहाय नायगोन नो अनजि नोंखौ लिंहरदों नै जोंना आदसा लोगो गैयाबा लोगो खालामलायबानो जाबाय जोंना सनजयमोनखौ फुजा एस डि साल्थेया नोंखौ गारना बिदि बेलेगखौ लानो हाया बियो नियारबा अन अनजिमानखौ जादो लोगो जोंना सनजयमोनखौ अनजि अके नो जोंना फुजामोनखौ सनजय होननानै गाबबाय जोंना बिजिदामोनखौ यो खालामनो यो नोंखौ लिंहरदों नै बिजिदा जोंना रेन'मोनखौ यो आंबो सिंगेलसो होनना मिनिबाय जोंना नियारबा अन सनजय एस डि एमोनखौ रेनु लोगो नो जोंना आदसामोनखौ अनजि बेसे आइडि दं नोंनावनो अनजि बेसे आइडि दंनो खोन्थाहरदो जोंना नियारबा अन अनजिया बेल' आंनानो मोनसेल'नो जोंना इउआमोनखौ रेनु जोंहा सानैजों सिंगेलानो मोजां ना नोंसोर सानैजों गोसोथोलायदोब्रा रेनुजों नोंजों इयो जोंना रेनुमोनखौ एसे अरनि खानायखौ सानैजों सिनख्ल'ना होगोन हैद सिनजाया आङो नोंसोरजों जोंना सनजय मानखौ सनजय सालथेया फुजा एस डि सालथेया नोंनिखा होनो जोंना इउआ मानखौ रेनु आं नोंखौ दिनै हराव सिमां नुदोंथ' आयौ सिमां नुलायबाय होमबा इयो बिन्दास ने होनो जोंना फुजाया मानखौ एस डि सनजय एस डि खौ नांला आंनो सानै जिएफ लाग्राखौ होनना गाबबाय जोंना सनजय मानखौ एस डि सालथे फिरुखौ आंसो लानोसै एस डि सालथे होनो जोंना मा होनगोन एस डि आ रेनु लोगो बे अरखौ गारा आं अर एस डि जोंना रेनु आयु इयो मा सिमां नुनाय आंबो नुबायदों एलबिआव एदावलायनाय बायनायखौ सेस नोंसोर सानदों लाबनि लैथोआव गब मारथारबायलै रेनुजों माबाजों इउ आदैजों लाबनि लैथोआव गब मारबाय जोंना आदसामानखौ लोगो जादों अनजिनो जोंना बिक्रम सालथे फैबाय हेल' लाइक होनो फैबाय सालथे थेंकिउ बिक्रम सालथे जोंना नियारबा अन जोंना रेनुमोनखौ एस डि हख्लायनांगौ बेखौनो जोंना एस डि आ मा होनगो गैला सनजय सालथे गाबबाय जोंना नियारबा हाय बसुमतारी होनो जोंना इउआ मोनखो आं नोंखौल' नुदों रेनु होनो जोंना अनजिमाखौ खालामना हर ओत्स आं दा खालामगोन दे खालामना हरगोन दा खालामगोन जोंना रेनुमोनखौ सें नां लोगो जानो नियारबा तुमाक रेनु मातियासो रेनु লগত फ्रेन्ड নাই যদি फ्रेन्ड হইলোৱা जोंना बिजिदामोनखौ सनजय जेम फिटनेस आं जेम लानोमोन बडि बानायनो जिम लागौमोननो सनजय जोंना नै बिजिदा जोंना रेनुमोनखौ आयौ इयो मा नुनायनो जोंना बिक्रम सालथेमोनखौ इयो दाउखुमैनो जोंना फुजायामोनखौ रेनु नोंबो सानै लाग्रासो लोगोनो रेनुआबो सानै लायोथ' आरो आंखौ गारना नुवाखै दा बेलेगखौ गोसोथोबाय थाबाय दा नायलाय रेनुआ नियारबा किल'सो हाय रेनु होनना बुंबा जोंना इयो मानखौ रेनु थैब्लाबो खोन्थाया आं होनना मिनिबा जोंना इयो मानखौ बिक्रम आदैनो जोंना रेनुमोनखौ हाय सेंनां कामनो जोंना बिजिदामोनखौ इयो हायनो जोंना फुजायामोनखौ रेनु एस डि आ आंखौ थगायबाय फिरुखौ लायोनो बियोनो होनना गाबबाय जोंना बिक्रम सालथेमोनखौ सेंनां जयेन जादों नियारबा तुमाक मातियासो जास्त फ्रेन्ड माइ फ्रेन्ड हइलोआ जोंना रेनुमोनखौ फाग्ला इयो मानो बिदि खिन्था होनदों नङाब्ला गाबगोन आंनो जोंना इयो मानखौ बिजित हेलौ होनो जोंना बिक्रमा मानखौ इयो आदै होनो जोंना बिक्रमा मानखौ रेनु अर होनो जोंना बिजिदा मा होनखो इयो मा खालामदो होनो जोंना रेनुआ मानखौ आयै फुजा सना बिदिसो बिसोर सानैबो अरबो बेनो एस डिबो बेनो होमबा नोंखौसो होनदों रेनु जोंना इयो मानखौ थैब्लाबो गोसो थोआ आं रेनुखौ अरबाय आदै होनना मिनिबाय गोसोथोनांगोन नोङो नियारबा किल'से रेनु मय नियार देखो हय नो जोंना मा होनगो रेनुआ मा होनगो बिक्रम मौसुमि होनो जोंना बिक्रमा मा होनगो भिजिट आंनि चेनेलाव एसे जोरला फैदो दे होनो जोंना फुजाया मा होनखो रेनु एखे बिसोर नांला आंनो होनो जोंना मा होनखो बिक्रमा रेनु अरनो एक्सो आंनि नंला जोंना आदसामानखौ अनजि नों माथो सिख्लासो समायनाथारथ' नोंनो नोजोर होनो हादै इयो मोनखो बिजित ओरैनो दं जोंना रेनुआ इयो खारसनहैनोसै आं नै आइदै इयो खारसनहैनोसैनो रेडि जाना थाखादो जोंना अनजिया मानखौ समायना नङा जोंना रेनुआ मानखौ नियार किमान आइडिया আছে नियारबा तुम्हार किमान आइडिया আছে रेनुৱে সুধিছে দে কৈ দিয়া ইयो मानखौ रेनु होनना मिनिबाय जोंना आदसा मानखौ बेग हरफिनदो दे होनो जोंना
নিয়াৰবা গেলিছে ৰেণু মই ছাপৰ্ট কৰি আছোঁ তোমাৰ আৰু আইডি আছে যদি মোৰ মেইন আইডিত ছাপৰ্ट কৰিবা ৰেণु मेन आइडिया सापर्ट खालामनांगौनो नियारनो सापर्ट आइडिखौ ओरैनो मानखौ बेखायनो आंबो अरखौ गारबाय साब्रै लाग्राखाय फाग्लि फाग्लि बुंखायोलै ओरैनोआ जावबाय फाग्लि बहा नुवाफ्रा साब्रै गोजो र' साब्रै गोसोथो मारनांगौलै सासे ओंखाम संना होग्रा सासे थोरसि लथा सुग्रा सासे सिला सिबग्रा सासे बाजार खालामग्रा बास साब्रै लानांगौ अनजिमाखौ आंखौ हाबा जानायसो सानदों होनबा मिनिबायलै जोंना ओरैनो मोनगोन बिक्रम मौसुमि होनो जोंनिया गेलेजे थ्रि आइडियासो ओरैनो होनना बुंबा जोंना बिक्रमा मा होनगोन रेनु दाउलेब मा ओंख्रि जाखो होनो जोंना अनजिमाखौ औ जागोन दे ओस आं दा खालामगोन होनो जोंना रेनुआ मिनिबाय इयाव होननानै फुजायामानखौ रेनु एस टि खौ नांला आंनो दिनैनिफ्राय ब्रेकआप ब्रेकआप जोंना रेनु मा होनगोन अ इस आसे नियार होनना बुंबाय जोंना इयाव मानखौ आं लानोसै फुजाखौ होनना मिनिबाय दे दे लाबानो जाबाय इयो जोंना दावहारु ब्र फैबाय हेल' हरबाय नै हेल' दावहारु ब्र नै नोंना जोंना रेनुआ नै बावसो दंफैयो दावहारु ब्र जोंना मा होनखो औ सोरबा हाबा जानाय बायदि जानाय बैसो जानायसो सानदोंमोन आं बैसो जानाय सानदोंमोन आरोना जारलालै दावहारा मोनगोन लाइक दान थेंक इउ दावहारु जोंना सनजय मोनखौ अर सालथे कल फैगासिनो र' दे रायज्लायना लाग्रो सालथे जोंना फुजाया मोनखौ इयो रेनु दंखायो नोंहानो जोंना रेनु मोनखौ अ दे बिदिबा नियार बेक करिम फर आइडि होनना बुंबाय जोंना अनजिया मोनखौ लागाव सनजय मोनखौ हरबाय सालथे ब्लु लाखिथ' अके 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 ब्लु लाखिबाथाय सनजय सालथे जोंना नियारा मा होनखो नियारा কি বুলি কৈছে रेणु मोर मेन आइडि सब दिबा मैं सेंनां परा सब दिसु अ रेणु मेन आइडियाव सापर्ट हरनांगौनो नियाराव नैबे सेंनांजों हरबायनो जोंना नियारबाया सनजय मानखौ ब्लु बोखारबाय सालथे बोखारबाय जोंना रेणु मानखौ मोना ब्रेकआप होनना खालाम फुजा सानै लाग्राखौ होनना मिनिबाय आयौ जोंना इयाव मानखौ थैब्लाबो लाया होनखाबाय आं फुजा रेनुखौ होनना मिथिबाय थैब्लाबो लाया आरोना जोंना बिक्रम सालथे मानखौ सनजय हाथि बोरै खबरफोरा होनो जोंना मानखौ अनजि होनना मिनिबाय खौबो माथेलायना जोंना दावहारा मोनखौ रेनु मा ओंख्रि जाखो होनो जोंना फुजाया मोनखौ रेनु दानो दिनैनो ब्रेकआप रेनुआबो सानै लायो दे नै जोंना दावहारुखौबो गोसोथोयो लेथनखौबो गोसोथोयो रेनुजोंबो दा लोगो जा फुजा लासै लासैनो मोनथिलांगोन नोङो नै दा इउखौबो गोसोथोयो अनजिया होनना हरबाय जोंना ओरैनो मोनगोन नियार मेन आइडि लगत अल हय होनना बुंबाय नोंनि सापर्ट आइडिखौ हरबानो जाबाय बै माबायावहा नियाराव रेनु जोंना सनजया मा होनखो बिक्रम हाथि थिगानो कल फैदों र' आं दा फैफिनगोन सालथे होनो जोंना इयाव मानखौ खालाम फुजा खम ओमफ्राय आंजों जादो होनो जोंना मानखौ बेग हरदो दे अनजिनो जोंना मेव फैबाय लाइक दानो थेंक इउ मेव जोंना दावहारा मानखौ हाय अनजिनो जोंना बिजिदा लाभ ब्रेकआप हरबाय रेनुआ मानखौ जोगोनार पटल फाजा दावहारु होनो जोंना बिक्रमा मानखौ सनजय सोरनि कल फैखो होनो जोंना फुजाया मानखौ इयो नोंबो दंखायो ब्रेकआप नो जोंना रेनु मानखौ लागाव फुजा होनो जोंना अनजिया मानखौ हाय दावहारु होनो जोंना दावहारा मानखौ गोथाव रेनु होनो जोंना आदसा मानखौ रेनुआ गामियावनो 6 जन दंखायो हरबाय आइयाव गामियावनो 6 जन गोसोथोनाय थैदोलै दिनैसो मिथिबाय आं आयौ अबयसे 13 जन लाग्रा रेनुजों बारा दा लोगो जा फुजा 13 जन लाग्रासो रेनुआ आंखौसो ओरैनो दहाय जावफ्लादों मोनथिबाय नै खोन्थाहरबाय ओरैनो इयो मिनिबायलै इयाव लान्था होनो जोंना इयावा मानखौ फुजा थोत्सनो जोंना इयावा मानखौ नोंसोरखौ साफा गोसो थोजोबगोन आं र' होननानै गोसोथोलै गोसोथो गासिबखौबो गोसोथो इयाव आदै ओरैनो मा होनखो
नोंसिनालाय दावहा होनो जोंना बुरखांफैबाय इयाव इयाव लान्था होनो जोंना फुजाया मानगोन इयाव आं आं गोसो थोला ब्रेकआपनो जोंना दावहा मा होनखो आंनो नांथ'ला रावखोबो ब्र' नंगौ नामा जोंना नियाबा ओरैनो मय मेन आइडि अल हय सें नां साब दान चेक करिबा বুলি কৈছে रेनु नियारा बेनाबो मेनायदि बे सेंनाङा सापर्ट आइदि नोंखौ साब खालामबायनो चेक खालामना नाय इउआ मानखो रेनु आं फाल्थु नंलाथ' भद्र जाबाय नो जोंना बुरखा मानखो रेनु लान्था होनो जोंना रेनुआ मानखो लागावो नों एसे खम बुंबायनो बिक्रमा मानखो बुरखां साल्थि बोरै बोरैलैनो जोंना एना मानखो हाय गाइसमोन जोंना इउआ मानखो बुरखां आदै मा खबर जोंना नियारबा अन एना मानखो जोंना आं दसेल' थागोन अके दे जेबो नङा मेयाव जोंना मानखो इउआ फुजा मानो लाला होनना मिनिबाय जोंना फुजा मानखो एनसना होखांबायना सेलेना लाखांबाय नामा नो एन खोन्थाहरदो जोंना बिक्रम साल्थेमानखो बुरखां साल्थे बहा दं नों दालाय नो जोंना चामानखो फुजायाबो सिख्ला रेनुआबो सिख्ला आरो अनजियाबो सिख्ला बेसोर साथामाव सासे नङा सासे सायख'नानै लायाब्ला सोरखौ मोनबावनो आंलाय अनजिखौ हले दावखायदै रेनुखौ ला नोंबो रेनुखौ गामिनि बायदिनो जोंना रेनुआ मा होनखो अके सें आं खिन्थु बारा बुजियासैलै बे बुंनायखौ खिन्थाहरलाय मा बुंदोंनो नोंनो ओरैनो नोंनो बे सेंनाङा बेना सापर्ट आइदिजों नोंखौ सापर्ट खालामबायनो नोंबो सापर्ट आइदिजों नियाराव बेक खालामफिननांगौनो सोना फुजामोनखा इयो एसडि आंखौ थगायबाय नोंबो थगायगोन ना बिदिबाय बिबाय ग आरो मा जायगायाव थांनानै नोंनि लोगोफ्रा जोबोर अनोमोन आं मोनथिगौ आरो मा जायगायाव थांनानै नोंनि लोगोफ्रा जोबोद अनोमोन आं बे लेखा खेलानि बिदि ओरैनो मा होनखो बुरखांनो जोंना बिदिबाय मा दे मादै आंनि खुगानिफ्राय हरखाब फैनानै माब्लाबा आरो मिथिनोबो आरो मा जायगायाव थांनानै थानो हानाय नङा जोंना एना मा होनखो फुजा सना दासो न'आव फैदोंनो ओंखाम जाबाय नामा एन दे खोन्थाहरलाय जोंना बुरखा मा होनखो न'आवनो दंनो जोंना यारलाय फैदो हेल' बेवहाय अखा हायाखै नामा नो नै अखा गैया सान्दुंसो दोङो जोंनाव बिदिबाय माथो आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय ओइ बिदिबाय आं अनल' होनना बुंसै दे फरायथ'ला मानो होनबा बहुत माबा थांबाय कमेन्टआ बिदामोनखौ मधु अफनो मुड अफ होनना ब्रेकआप होनना गाबबाय जोंना रेनु मानखो मालायनिफ्राय इयोनो जोंना नियारबा हाय नेहा आब'आनो जोंना बिदिबाय मानखो दे फरायला आरो बे इंलेण्डनि लण्डनाव थानाय एबा सोरबा दानि बायदि डक्टर गैयामोन होननानै सोंगोन बेखौ बयबो होनो जोंना यारलाय मा होनखो जोंनियाव अखा हासोदोंनो लाइक दा होनो थेंकिउ जोंना इयुआ मानखो फुजा दोला होनो ना बेखौनो बाब सोरखौ दोला होनोलै इसनिखौ जोंना बिदि बे जोंना बिखौ अय बिदि आं मा हरनो थिनदोंमोन बिदि मा हरनो थोननाय मोनो जोंना एना मानखो हाय सेंनां नो जोंना मानखो एन आब' सना मा खबर नो जोंना इयुआ मानखो रेनुनिफ्रायसो बिदिबाय लाब्रा फैदों जोंना लाब्रा ब्र फैदों हेलौ आदैमोन मादैमोन आंखौबो सापर्ट खालामदो दे सापर्ट खालामलायबानो जाबाय जोंना रेनुआ मा होनखो लादो सासे होनो जोंना फुजाया मा होनखो इयो दोलागोन खारखुमाबायसो बे दोला होगोन खारखुमाबायसो बे होनो जोंना मा होनखो एना मोजां दे होनो जोंना बिदि मा बुस्थु बिक्रम हाथि होनना मिनिबाय जोंना रेनुआ मा होनखो बिदि मा
सल' बाथा खिन्थाखो होनना मिनिबाय जोंना एयारलाइबा जोंनियाव बिराद अखा हादों आयु नंगौ नामा जोंना आदसामानखो एन आब' अनो जोंना माबाया मा होनखो बबेनिफ्राय थांखो नैबे फुजानिफ्राय फुजाया मा होनखो सिंगेल थानोसै आं ब्रेकआपनो जोंना एस डि आ मा होनखो बाजै फुजा आंखौ लानोनो एन बाजै फुजाया आंखौ लालानो होनना गाबबाय जोंना मा होनखो इयवा फुजा लादो फुजा दोला हो आंबो दंफायो लोगोआवनो जोंना अनजिया मोनखो ओस खालामबाय दे होनो जोंना एना मानखो ओस आगैनो जोंना दावहाराव मानखो सेंनां निउ फ्रेन्ड जादोनो सेंनां तुमां माटिसे आमार दावहारुए फ्रेन्ड हयलुआ बिक्रमा मा होनखो मैया मा हरनो होदोंमोन दे गोसोखांनो जोंना बिदिबाय मा होनखो बेजाहा हैबाय इंलेण्डनि सल' बे जाहैबाय इंलेण्डनि सल' होनो जोंना इयवा मा होनखो इयार होनना मिनिबाय हाय नानि होननानै जोंना फुजाया मा होनखो इयाव दोला होनांगोन आंनो दोला होगोन आंनो जोंना बिखौ मा होनखो बे एन मुसाहारिया खिफिदो नामा होनो जोंना लाब्राया मा होनखो माथो गोसो थोलायनाय दावरावसो थार आंखौ सापर्ट खालामदो खिफोर दाउदैफोरनो खेलाब्रायानो सापर्ट खालामनो थाखाय खावलायदों दे जायफ्रा खेलाब्राजों लोगो गैलाया अननानै प्लिज सापर्ट खालामलायबानो जाबाय जोंना मा होनखो एना एस टि अ बिदिसो होनो जोंना है माथो मा मेसेज हरबाय थादों एना मा होनखो थोदस बिक्रमनो जोंना बिदिबाय मोनखो आं बावगारबाय बिक्रमाथि होनना मिनिबाय जोंना ओरैनो मोनखो लाब्रा मा बाथोन जाखो होनो जोंना एसटिएमखौ लै एन बाजै होनना गाबबाय जोंना अनजिया मोनखो थांथ'नोसै आंहा मबाइल चार्ज गैला लोगो मोनगोन अफ जासिगोन मा लोगोमोन अफ जासिगोन ओइ नोंना दफाबा बुंगोन मबाइल चार्ज गैया दफाबा एमबि गैया देलै दे अनजि जोंना बिक्रमा मा होनखो बिदि दाउखुमै लेथननिनो जोंना बिदिया माखौ अ सेट मानो होनो जोंना लाब्रा रेनु मादै आंखौ सापर्ट खालामदो अनदो नो जोंना दावहारा मा होनखो ब्लु होदो अके अके ब्लु होगासिनो दं र' दा थांनाय टाइमाव खोन्थालांदै जोंना रेनुआ दावहाराव ब्लु आंनो जोंना रेनुआ मा होनखो दा बेलासियाव फाल्थु जाफिनगोन नोंनो औलै दा दसेनो फाल्थु जाफिनगोन एना मा होनखो आं थांनोसै दे अ दे एन नोंथ' आरो लोमजागासिनोसो दंबा जोंना एसटिएमखौ फुजाया हो बिदि फुजाखौ सालथे होनो जोंना मा होनखो बिदिबाया अ माइ गड आइ एम सरि नो जोंना दावहाराव मा होनखो लाब्रा फ्रेन्ड खालामदो होनो जोंना एना मा होनखो बाय बाय सनाफोरनो बाय बाय एन ओरैनो मा होनखो लाब्रा आदै र' हरगोन आंखौबो खालामफिन दे नङाबा देगारजों सुगोननोलै लाब्राया मा होनखो फैदो आदै दावहारु होनो जोंना एस डि एम मा होनखो एन बाजै लोमजानाया बोरै मोजां जाबाय नामा एन बाजैनो मोजां जायाखै दहायसो सेलेन लाफिनदों एस टि एनआ एसे बारा जाना दं एसे सेलेन लाहैदों हस्पिटालावसो दंमोन दासो न'आव मोनहैदोंनो एल बि होनायाव थांदोंमोन आं बिनि एल बि आव बिदिबाया मा होनखो बिक्रम सालथे हरगासिनो नो जोंना लाब्राया मा होनखो दे रेनु मादैनो जोंना एना मा होनखो एसे मोजां मोनदों एसटि दा जोंना एसटिएमखौ रेनु लोगो फुजाया बहा खारखो फुजा सना होनना गाबबाय जोंना इयवा मा होनखो आं रेनुखौ वान दे गोसो थोनानै हाबा खालामनो लाबोनोसै नङाबा मोननाय नङा बेखौ सानसेल' गोसोथोनानै हाबा खालामगोन आरोना अके बिदि दाउखुमै मैदेरनो बिदिबाय अन जोंना बिक्रमा मा होनखो अके बाय थाथ' दे दे फुजाया मा होनखो इय लादो होनो जोंना आदसा मा होनखो लांसिनोसै रेनु सासे रेनु लागा लानांसिगोनलै सासे रेनु जोंना रेनुआ मा होनखो फुजाया गाबनानै थांबाय जोंना मा होनखो लाब्राया एस डि आरो बिदि आदैमोन सापर्ट हरदो आंखौनो जोंना एसटिएम ए नंगौ नामा एन बाजै दे बिदि थाबनो
हामथोंसै एन बाजैनो जोंना दावहरामोनखो लाब्रा ब्लु लाग्रोनो र'नो ब्लु होबाय दे जोंना माबाया मा होनखो इउआ बुजा नङाबा मोननाय नङा रेनुखौ होनना मिनिबाय जोंना मा होनखो आदसा थेंक इउ अनजिनो जोंना बिदिबाय मा होनखो अके वेटिं आइ विल सेन्ड इउ साल्टे डन्ट वारि अके माइ इंलिसनो मिनिबाय ओरैनो मा होनखो मिनिनायो साब्रै जनसो डाइभर्स जाबा सेसनो सानब्रैजोंनो डाइभर्स जाबा सेसनो होमबाबोथ' मोनगौगोन ना इयुआ मालाय नोंखौ हाबा खालामनो जोंना लाब्राया मा होनखो दे लादो दावहारु आदैनो जोंना फुजाया मा होनखो य आंजों दिल्लीयाव थांनो नानो ओमफ्राय जोंना मा होनखो बिदिबाया अके के लाब्रानो जोंना बिक्रमा मा होनखो अ माइ गड इंलिस मेन बिदि दाउखुमैनो जोंना एस डि मा होनखो लाब्रा अलरेडि जयेन खासो नों बा हरदो दे जोंना फुजाया मा होनखो लांखारदो रेनुखौ नांगौबानो जोंना बिक्रमा मा होनखो एस टि साल्थिनो जोंना बिदिबाया मा होनखो बिक्रम हात्ति जानानै नुजायोनो जोंना ओरैनो मा होनखो ओत्स मा खि जाखो होनो जोंना इयुआ मा होनखो ओरैनो होनना मिनिबाय जोंना दावहारा मा होनखो अन जोंना बिक्रमा मा होनखो बिदि दाउखुमै गादामब्ला होनो जोंना एसे मा होनखो फुजा सना आं नोंखौ मोनाब्ला बालन्दा जाना थागोन आं फुजा सना होनना गाबबाय जोंना इयुआ मा होनखो मानो थांनो दिल्लीयाव फुजा होनो जोंना लाब्राया मा होनखो रेनु मादै मा ओंख्रि जायामोन होनो जोंना रेनु मा होनखो साइसखौनो सानसेयाव डाइभर्स होग्रा नुखायो नोंखौ य'नो सानसेयावनो डाइभर्स होग्रा नुयो आरो ना जोंना आदसा मा होनखो बिक्रम हात्ति मा सिरि सिरि होनो जोंना बिदिबाया मा होनखो बिक्रम हात्ति होनना मिनिबाय जोंना फिरु फैबाय हेलौ फिरु लाइक होयाखैबा लाइक होदो जोंना जोंना फुजाया मा होनखो य एस डि खौ दोला होनो थांनि थौनो जोंना बिदिबाय मा होनखो ब्लू दे दो ओके ब्लू दे रहा हूँ भिडी भाई ओके ब्लू दे दिया भिडी भाई जाने के टाइम पे बोल के चला जाना ठीक है जोंना मा होनखो रेनु थोद बिदि नङाथ' आंनो बिदिबाय रेनुआ मा होनखो जोगोनार पटल फाजा लाब्रा नोंसिनालायनो जोंना बिदिबाय जोंना दावहारा बिक्रमाखौ बिदि आं दिनै दुखु काहानि र'नो इउआ फुजा थौनो जोंना फुजाया मोनखो एसटि थांदो नों फिरुदों होनना सौखारबाय आदसा मोनखो नो जोंना इउआ मोनखो हाय फिरु नानि मा खबर नो जोंना बिदिबाय अके बिक्रमनो सासे मानसिनि कमेन्ट आनहाइद खालामनांगौमोन खालामनो रोङाखै जोंना मा होनखो बिदिबा नांबाय थौ होमबा माबा गोसो थोलायनायसो दावरावनो थोर माबा गोसो थोलायनायसो दावरावनो मा बुंनो लाब्राब्र' बिदिनोसै आजिखालि लाइल बेयाव बिदिनो सोलिगासिनो दं नालाय एसडिएमखौ गैला बिक्रम हात्ति अरफाया आंखौ एरना होबायलै फिरुखौ डार्लिं होनदों होनना बुजायना हो बिक्रम साल्थि ओरैनो मोनखो आदसा लान्था जाना फद्र जाबायनानो लान्था जाना फद्र जाबायलै बियो जोंना फिरा मा होनखो गाज्रिलै आदानो जोंना दावहारा जोंना बिदिबाया मा होनखो मालाय एमबि सनिया बायनो जोंना एसडिएमखौ पिरुखौ नाङा आंनो फुजा सना होनो जोंना दावहारामोनखौ ब्लु बाय दावहारा जोंना फुजाया मा होनखो लानोसै नों एसडिया खोनाबा खारखुमागोन जोंना रेनुआ मा होनखो दावहारु मा खिनो जोंना आबे किसका मेसेज हाइट हो रहा है बिदिबाय जोंना बिक्रम मिस्टार बाय दाउखुमै गादामब्ला बाय थाथ' दे अके बिक्रम जोंना इउ मा होनखो रेनु आं
ओरैनो नों आंनि होनना मिनिबाय जोंना MRD फैबाय अरबाय मा खबर ना आंना गेजेरावनो दं जोंना आदसा अन जोंना अनजिया मानखौ अखा हाबाय कारेन्ट से लखासैनो अखा हाबाय आरोना जोंना बिदिबाय अन जोंना फुजामोनखौ SD लाहै नों फिरु सिरुखौनो होनो जोंना इउआ मानो गाज्रि फिरु होननानै होनो जोंना बिदिबाय जोंना मा होनखो फुजा सिरिथा होनो जोंना बिदिबाय मा होनो ज' जाना थायो मिथिया आरो मा जायगायाव थांनानै नोंनि लोगोफ्रा खोन्थायो आरो मा जायगायाव थांनानै थानो हानाय नङामोन होनना आंनो जोंना बिक्रमखौ MRD बोरै जाखो खबरफोरानो जोंना बिक्रमखौ SD आंनोबो नोंखौ नाङा होनना मिथिबाय इस्टेमालखौ उनजि फुजाखौ बुजायना हो प्लिज जोंना बुंबाय जोंना ओरैनो इयाव उनाव माबाबाय जोंना बिदिबाया गोबां मानसिफोरा गावखौनो बुथारनानै आरो मा जायगायाव थांनानै नोंनि गोसोखौ खावदों आरो मिथिनोबो आरो मानो MRD मास बिक्रमनो जोंना दावरावमोनखौ लाब्रा आं फ्रेन्ड खालामबाय कमेन्ट नायदोनो जोंना पिरामोनखौ सापर्ट खालामना आदा य'नो जोंना एसडिएमखौ पिरु फुजाखौ बुजायना हो एसे होनो जोंना फुजामोनखौ SD हनै नोंना पिरुआ फैबाय थांदो सानैजोंनो जोंना MRDमोनखौ फार्स्ट लोगो खालामनो माने फार्स्ट माने फिरुखौ होनदों नामा फार्स्ट माने फिरुखौसो होनदों बायदि मोनबाय आङो जोंना इयाव ओरैनो होनना बुंबाय जोंना बिदि बाय बायदेव मय जाम बाय बिखुंगुर ब्र' आबे बिखुंगुर फैदों नामा ब्लु लाबाय दे आं बिदिबाय बिए गोरोबदिजों फैदोंबा नुवाखै दे आं कमेन्ट जोंना मा होनखो इउआ बेसे साब जाखो नोंना फिर होननानै होनो जोंना MRDमोनखौ दासारा लोगो खालामनो माने दावहारु जागोनदां देरहासार लोगो खालामनो जोंना एसडिएमखौ फुजा सना नों मानो बिदि होनखो सना बिदि दा बुंनो जोंना आदसामोनखौ MRD खालामनो जोंना पिरामोनखौ 70खौनो बारनो हाया सना सानफ्रोमबोनो फुजामोनखौ SD ब्रेकआपनो जोंना MRDमोनखौ जोंना एसडिएमखौ फुजा सना होनना गाबबाय आदसामोनखौ MRD बेस्ट आइडि दं नोंनावनो जोंना बिदिबायमोनखौ बाय बिदिबाय जोंना मा होनखो पिरुआ नोंखौ SD होनो जोंना MRDमोनखौ अनलि वान बसुमतारी होनो जोंना रेन'मोनखौ गैला नों फुजाजों दिल्लीयाव फानै जासिगोन जोंना मा होनखो SD पिरु आरो अरबाय नोंसोरखौ गारा आंनो सेस फिरु जोंखौ होनोसैनो SDआ एसे जावना होलाय फिरु जोंना MRDमोनखौ बाब्रे बिदि र' जोंना इउआमोनखौ अनलि वान बसुमतारी MRD नो जोंना आदसामानखौ दे लोगो खालामदो फुल भिडिअ नायनानै आंबो खालामनो थांनि होनो जोंना MRDआव माबाय MRDआव जोंना फुजायामोनखौ रेनु आं SDखौ दोला होनोसो लेंदों य'खौ होनो जोंना बिक्रमोनखौ आंहा मा दाय जाखो SD नो जोंना बिक्रममोनखौ बिदि दाउखुमैया आंनि SMS हरनाया माथो होनो जोंना SDमोनखौ अरबाय नोंनि थाखायनो दिदिजों आं नोंनि LBआव थाङा आं हरबाय SD र' ऐसा नहीं है आदसामानखौ अके होनो जोंना रेनुआमोनखौ होना हो फुजा सना हाराम मुरा गेब्ले होबोजोबनो जोंना दावरावमोनखौ MRD आं फ्रेन्ड खालामबाय कमेन्ट नायदो नै MRD नोंखौ साब खालामबायनो नों कमेन्ट चेक खालामना बेक रेटिं खालामफिनबानो जाबाय जोंना दावहारुनो जोंना फुजाया मानखौ रेनु नोंबो थांनोबा थौनो लाब्रामोनखौ दावहारु सापर्ट हरबायमोन नामा होनो दावहारु सापर्ट हरबाय नामा नोंखौ सोंहरदों नै लाब्राया जोंना इउआमोनखौ लागाव नांगौ ना फुजा सानैजों SDखौ खिगुलायनाय होनांगौनो MRDमोनखौ अके दावहारुनो जोंना SDमोनखौ फिरु नोंलो दार्लिं होनदों होनना एरना होदों फिरु होनो जोंना इउआमोनखौ रेनु खि होनो जोंना फुजायामोनखौ थौदो जल्दि होनो जोंना दावहारुमोनखौ रेनु
ओरैनो दालि ना बाथोन जोंना दावरा मानखो लाब्रा फ्रेन्ड खालामबाय आं ओंखारथ'नोसै दे एसे खामानि दं अके नांगौबा आं बालन्दा जाना थागोन जोंना फिरामानखो आंखौ रावबो दारलिं होनाखैलै फुजा एसडि आं थांफिननोसै दे नै फिरु र' थांना र' फिरु थांनाङा मानो दानो थांनो जोंना इउ आइ एस डि होनना मिनिबाय एदसा मा होनखो एमआरडि आं नोंखौ लोगो खालामबाय अननानै रिटार्न खालामदो एमआरडि नोंखौ वेस्ट बसुमतारी लोगो खालामबाय दे नोंबो अननानै प्लिज सापर्ट खालामफिनबानो जाबाय जोंना रैसुमै मानखो फैफिनबाय आदानो थेंकिउ रैसुमै जोंना फुजाया मा होनखो फिरु एस डि खौ लाना थांदो नो लाना थांदो जोंना एमआरडिया मा होनखो जल्दि फादार स्ल' मेन औ जोंना दावहारा मानखो हाय रैसुमैनो जोंना एस डि एम मानखो फुजा सना होनना गाबबाय जोंना फुजाया बाय होनना बुंबाय फुजा दानथांसै जोंना एमआरडिया मानखो देखाय खालाम दाहाय खालाम गोन आं डन्ट वारि दाहाय खालामगोन नोंखौ एमआरडिया जोंना फिरामानखो आं लांनो लाङालै फुजा होनो जोंना फिरमानखो हारसिंसो थांगोन आंहानो जोंना फुजाया फिरु नोंखौ एसडि आ दार्लिं होनलायो लांदो नों होनना बुंबा जोंनो मोजांखौ हलि मलि गाइस आइ एम ब्लड नो थांसै आरो होद जोंना मा होनखो रैसुमैया हेल' दावहारु होनो जोंना फुजाया मा होनखो इयौ फैदो थांनोसैनो जोंना दावहारुआ मा होनखो रैसुमै आं फ्रेन्ड खालामबाय कमेन्ट नायदो रैसुमै नोंखौ सापर्ट खालामबाय नोंबो अननानै बेग रिटार्न खालामफिनबानो जाबाय रैसुमै फंबाय जोंना एसटिएमखौ फुजा आं बुङाखैलै फुजा सना होनो जोंना प्रेमि फैबाय अरनो हेलौ प्रेमि जोंना आदसामानखौ अके एमआरडि फुल वास खालामनो जोंना फिरामानखौ होनाखै फुजा आंखौ नोंखौसो मैयाबो नागिरबाय थादोंनो जोंना फुजाया मानखो एसडि अर भाइया आंखौ थगाया नों थगायोनो जोंना फुजाया मा होनखो पिरु एसडिनो नोंखौसो नांगौ लादो होनो जोंना एसडिएम मानखो फुजा नों यौखौ लादो आं बालन्दा जाना थानोसै होनो जोंना दावहारा अन जोंना एमआरडिया मेसेज डिलिट खालामफिनबाय मानोबा खालामगोन जोंना इपिरा मानखो एसडिखौ होनांगौ र' साला फुजाया मा होनखो एसडि आं सिंगेल थानोसै रावखौबो नांला होनना गाबबाय जोंना प्रेमिया होनखो आंनि कमेन्ट हाबनानो आं मौसुमि बिन कमेन्टआव जायगा र' नोंखौ दा आं चेक खालामनो बावदोलै दहाय खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय बावनानै खालामाखै आं मौसुमि लाइक होआखैबा लाइक होदो दे जोंना मा होनखो फिरुआ नोंसिनिसो फुजा एसडिया होनो जोंना सामारखौ अरबाय साल्टि कमेन्टखौ गोख्रै फराय गोबां लेट जाबाय लेट जाबाय आरो ना जोंना एमआरडिया एसडिखौ फुजादो हाबा होगोन दे जोंना माबाखौ इयुआ र' नोंसोरखौ दा एलबिआव हाबना होगोन आंनो जोंना एसडिएमखौ फुजा नों इयुआवनो थादो आं थांनोसै बालन्दा जानानै आंनो बालन्दा जानानै थांसै जोंना एमआरडिया मा होनखो फुजाया आंखौ लाया खौसो लानोसैनो आब' होनो जोंना इयुआ मोनखो एसडि आं लायाखै आं रानि दंखायो माने आंना रानि दंखायनो रेनु आरो ना बे रेनुआ खारबाय नामालाय ओइ रेनु ब्लु लादों दै नङाबाथाय नोंनि ब्लुखौ लाना खारफिनगोन आं रेनु ब्लु लाना खारबा हले जोंना फिरामोनखो इयो आदा फुजाजों एसडि जोंखौ हाबा होनांगौ दानिनो जोंना बिदिबाय मा होनगोन माबायदि सिख्ला बेलाय मोखां गोरा देलाय माग्रि लागाव माबादि सिख्ला बेलाय मोखां गोरारा ना बिदिबाय देलाय मांग्रिग्रि इसेल' महरखौ लाना सेंग्रा जालायफोरखौ बरायबाय गोरा लागाव फुजाया मा होनखो एसटि नांला आंनो रावखौबो आं हारसिं थानोसै बायबाय जोंना दावहारामानखौ हरबाय ब्लु लादो आं थांथ'नोसै डिउटियाव दं अके दे दावहारु ब्र' थेंकिउ जोंना बिदि मानखौ हरबाय लागावनो जोंना आदसा मा होनखो नोंसोर गारबा आं लागोन खेबसेयाथ' गारलायखागोन बे गारब्ला आं लागोन होननायनि जानोसै आरोना नोंना गास्रोलायना खेनसेब्लाबो गारलायखागोन होननायनि जिबौ जाना खनसेब्लाबो रंखौ खाथारगोन जोंना इयाव मानखो फिरु दानि हाबा होनांगौ बिसोरखौनो जोंना मा होनखो इउआ माबाया
प्रेमियामोनखो सोर फिरुरा आंजों फैदो होनना मिनिबाय जोंना बिदिबाय मानखा इयाव आदै फाग्ला हिनजाव सिखावनो जोंना एमादे मानखा इयाव लानो एस टि नोंदों समायदोंनो जोंना मा होनखो एसे फुजा आंखौ लायैनि जों जाहोना अर भाइनि थाखायनो जादों अर भाइ नै एसटि बेलेगजों लाइन लायो नोङो जोंना इयाव मा होनखो एस टि आदै फाल्थु गैया जोंना मा होनखो बिदिबाय हाब आदै इयो होनो जोंना दावराव मानखो अ होनो जोंना मानखो रैसुमै खालामनो जोंना इयो मानखो खालि गोसो थोनायनि दावराव होनो जोंना बिदिबाय आइ एम ब्लड होनो जोंना फुजा मोनखो थांनोसै आं गाबैनि दसे था बाय बायनो दानो फुजा जोंना बिदि एस मानखो बिदि इयो आंनि फुजाखौ मेगन खेबदों बिदिनो जोंना मा होनखो डाटा सोलाय गारलायबाय फाग्ला बिदि खारो नै दा अबेनिफ्राय थाखो नेटदों माबा जानानै गुड आफ्टार बिखंगा मानखो गुड आफ्टारनुन एभ्रिवान जोंना इयाव मानखो प्रेमि आइ लाभ इउ नो जोंना पेरुवा एस डि होनना मिनिबाय जोंना बिखंगुरा मानखो हेल' हेल' बिखंगुर ब्र माजों जाना फैखो मा खालामदो खोन्थादो रा जोंना मिनिबाय जोंना बिस सना गुड आफ्टारनुन जोंना बिदिबाय मानखो दे अके अके दे बिदिबाय जोंना बिखुंगुरा मा होनखो अर रेनुनि फिसाय मा खबर नो रेनुआ आंनि एक्ससो बिखुंगुर मालाय बिबाजैसो लिंनो होबायलै गावखौ रेनुआ खारबायसो दां माला है र' ब्लु लाना खारदों ब्लुखौ लाखिथारनि आं बेबा गावनि ब्लुखौबा माबाथारो बियो रेनुआ आंनि ब्लु लाना खारनो बियो गावनि ब्लुखौबा लाफिनो बिराद गियो गावनि ब्लुखौबा जोंना प्रेमिया मानखो बिखंगुर सना फैबाय आंनिसो दे नोजोर दाहो जोंना पिर'आ मानखो गुड आफ्टारनुन आदा बिखंगुर जोंना एमारदिया मानखो फुजा दुर्गासो बिसोर खामानि गैया ना जोंना एस दे मानखो बे सालथे अरबाया आंखौ एरना होबाय फुजानो पिरुखौ दारलिं होनदों होनना बिसालथे फुजाखौ बुजायना हो बिसालथे नै एसदि सेस बियामानखो फुजा सना मा खबरनो जोंना बियामानखो प्रेमि नों मोजाङै दंना जोंना फुजाया मानखो बिस सना मा खबर बिस सना खबरा गाज्रिनो जोंना फिर'आ मानखो नोंहासो बुजायना लानांगोन दा एसडि नो बुजायना लानांगोन दा आरोना फिरो जोंना बियामानखो फिर होननानै मा खबर होनो जोंना प्रेमिया मानखो दं खुंगुर सना आंनि मेव सिआइडि नो जोंना पिर'आ मानखो गाज्रिलै आदानो जोंना रैसुमैया मानखो लोगोफोर प्रफाइलखौ सोलायबाय आंनो जोंना आतसा मानखो रेसुमै मी आपको फ्रेंड कर लिया फुल भिडिअ देखकर प्लिज चेक अफ रिटार्न नो रैसुमै नोंखौ सापर्ट खालामबायना जोंना आतसा नोंबो अननानै बेक रिटार्न खालाम हरफिनबानो जाबाय जोंना एसडेमानखो फिरु नों आंजों रायज्लायनाङा दे फुजाया नोंनि थाखायनो आंखौ गारदों हो मोनथिखा फिरु जोंना बिखुंगुरा मानखो फुजा सना मानो होनो जोंना डिएनआ रेन्सनो अके डिएन दा थांबांनाय समाव खोन्थालांबानो जाबाय होबाय दे डिएन जोंना फिर'आ मानखो अके एसडि नो जोंना प्रेमिया मानखो साब खालामबाय हरबायनो थेंकिउ जोंना माबाया मा होनखो बिखुंगुरा फिरु होननानै मानो गाज्रि हा होनो जोंना आतसा अन जोंना डिएनआ मा होनखो फिरु खालामनो जोंना फुजाया मा होनखो एसटि सना बि सना एसडि आ थगायदों आंखौ होनो जोंना सनजया मा होनखो हरबाय सालथे फैफिनबाय थेंकिउ सनजय सालथे जोंना एसडि मानखो बि सालथे फिरुखौ डार्लिं होनदों होनना एरना होदों अरभाया होनना गाबबाय जोंना आतसा हेल' फिरु मा खबर होनो जोंना एमादेमानखो बिखुंगुर लोगो खालामनो नोंखौ खावलायदो जोंना एमारदिया जोंना सनजया मानखो बिखुंगुर ब्र दासो अबेनिफ्राय फैखो नोंनो जोंना मा होनखो बिखुंगुरा फुजा सना नोंखौ बिदिसो खालामबाय नामा एसडि सालथेया होनना बुंबाय जोंना डिएनआ मानखो मा जादों होनो जोंना एसडि मानखो सनजय सालथे नों फुजाखौ बुजायना होला सनजय सालथे होनना गाबबाय जोंना फिर'मानखो खोन्थाला आं आदा बिखुंगुरनो जोंना इउआ मानखो मा खालि गोसो थोनायनिल' ब्रा होनो जोंना फुजाया मानखो बि सना
आं ब्रेकआप होबाय आं एसटि खौ दानो दिनैनो जोंना बिखुंग्रा मा होनो प्रेमि आं सिआइडिसो होमबा होनना बुंबाय जोंना एमादिया मा होनखो एसडि मानो गाबखो होनो जोंना सनजय मानखो एसडि सालथे टेनसन लानाङा होनो जोंना फिरा मानखो ओस बसुमतारी गाज्रिसो होनो दे लोगोफोर सोर दङ दा कमेन्ट खालामदो आरो जायफ्रा लाइक होआखै अननानै प्लिज मोनसे आसि माबाखौ थुलाबनानै होबानो जाबाय बिब्र' माजों जाना फैखो माथो रावनिबो गोसोआ गोसोनि थाखायल' गोरबोआ गोरबोनि थाखायल' हौवाफ्राबो हिनजावफोरनि थाखायल' हिनजावफ्राबो हौवाफोरनि थाखायल' जोंना खोथिया मा होनखो प्लिज कमेन्ट गाइस नोंगौ दे कमेन्ट खालाम लोगोफोर लाइकखौनो सोरबा मोनसे लाना खारफिनबावबायसोलै ओरैबायदि फाल्थु मानसि दोङोलै आयौ होनो बायोबा मानो होयोब्रा बिदि लाइक लांफिनलायनायलाय है जायालै बिसोर जोंना बियामोनखो फुजा सना दा एसटि साल्थेया मा जाबावगोन दा एसे सानलाय फुजा सना होनो जोंना एसडिया मानखौ अरबाय लादो आंनि ब्लु खुगा मादै हिनजाव खुगा अरबाय नो अके दे बिदि एसडि लाबाय दे जोंना फिरा मा होनखो ब्लु हट दे वार्ड अके दा थांनाय समावल' खोन्थालांबानो जाबाय जोंना सनजय मानखौ अरबाय सालथे लागावनो जोंना बिया मानखौ अरबाय दालि भात सोरानो खालि दालि भात एसडिया मानखौ बिसालथे आं बालन्दा जानोसै आंनो जोंना बिया ओत्सामानखौ अननो जोंना बियामोनखो आं दासो होबाय लाइक हरबाय थेंकिउ बि जोंना फुजायामोनखो बि सना एसडिया पिरुखौ लाबायनो जोंना सनजयमोनखो एसडि सालथे मा जाखो थांनोसै नागिरबाय नामा होनो जोंना बिया मानखो सनजय ब्र मा ओंख्रि जाखो होनो जोंना आदसामानखो ब्लु लाखिदो सालथेनो अके सालथे लाखिबाय दे जोंना रैसुमै आंखो ब्लु आदा होनो अके ब्लु होगासिनो दं दे ब्लु होबाय रैसुमै फंबाय जोंना बिया मानखो एसडि सालथे नों मानो फिरु नानिखौ लाबायबानो मिनिबाय जोंना सनजया बिखुंगुर ब्र बोरमा बेदरलै मिनिबाय जोंना फुजाया मानखो थांनोसै आं हरबाय टाटा बाय बाय थांनोसै होमबा फुजा दे थांनोसैबा जोंना बाच्चामोनखो रैसुमै प्लिज बेकनो जोंना एसडिएमखौ लाया आं सिरु बि सालथे होनो जोंना बिया मानखो फुजा सना र' दसेबावनो जोंना फिरामानखो दिएन सापर्ट खालामबाय आं नोंबो खालामफिनदो होनो दिएन नोंखौ सापर्ट खालामनो अननानै प्लिज नोंबो बेक रिटार्न खालामबानो जाबाय थांखोना माखो र' दिएन आं ब्लु दं ब्लु लाखिना दोनफिननि आङो कमेन्टखौनो खालामफिनासै जोंना मा होनखो फुजाया एसडि थाथा बायबायनो सोरनि सापर्ट आइदि फैखोब्रा मा चाइनिस आखर सिनायलाय रोङा चाइनिस आखर मा होननाय जाखो बेबा जोंना बिया मा होनखो सनजय ब्र अमा जायाखै नामा होनना मिनिबाय जोंना फिरा मा होनखो आंनि दावराव जाबाय थानाङा दे नोंसोरनो थानाङालै थोनहरनाङा बिसोरखो जोंना रैसुमै मोनखो फिरु प्लिज सापर्ट एन्ड कमेन्ट पिरु नै सापर्ट खालामनो थाखाय रैसुमैया नोंखौ लेंहरदों नै सापर्ट खालामलायबानो जाबाय दतमा फैबाय हेलौ जोंना फिरा मा होनखो
थांनोसै आंहा रावनिबो लाइफआव नुजाखालाबा आंनो आयै बिदि नङा फिरु बिदि नङा जोंना सनजया मा होनखो बिखुंगुर ब्र आं दाना अमा बेदर जालाथ' बोरमा बेदरसो जायोनो जोंना एसडिएम मा होनगोन थांदो नों फुजा इय दों आलो गोजोन थाहैदो फुजा दे बाय होनो जोंना रैसुमै जोंना फिरा मा होनखो रैसुमै अके होनो जोंना सनजया मा होनखो फिरु मा जाखो होनो जोंना बिया मा होनखो एसटि सालथे र' आं एसे बुजायनि फुजा सनाखौ दे होनो जोंना आच्चा मा होनखो आं थांथ'नोसै सालथे दे सालथे जोंना फुजाया मा होनखो एसटि नांला आंनो होनो जोंना दतमाया मा होनखो सनाफोर आंजों लोगो जादोब्रानो दतमाजों दा लोगो जाबानो जाबाय सोर सोर लोगो गैया जोंना आं नुजाला एबारनिफ्राय एल बि आवनो मानो फिर होननानै मानो नुजायाखै फिर दारलिं जोंना बिया मा होनखो सनजय ब्र होनना मिनिबाय जोंना फुजाया मा होनखो दतमा फैदो जोंहा सानैजों लोगो जानोसैनो सनजय मा होनखो जोंना एसटिया मा होनदो ला नों फुजा इय खौनो होनो जोंना फुजाया मा होनखो एसटि नाङा आंनो होनो एसटि इउ खौ नाङानोलै जाम्बा नोंखौनो मोजां मोनखायोनो बेखायसो इउखौ लायाखै नोंखौ मोजां मोनाबासो इउखौ लागौमोन जोंना मा होनखो ओरैनो सनजयनो जोंना रैसुमै मा होनखो मा जाखोरा लोगोफोर गोसोथोबायल' रायरायबाय थाबायनो इस्टिमारखौ अरबाय होनना मिनिबाय जोंना सनजया मा होनखो फिरु दा आंनि एल बि आव फै दे 5:30 बाजायावनो जोंना एसडिएम मा होनखो सनजय साल्थे होनना मिनिबाय ओरैनोसो एदावलायोलै रावबो हामा मोनलायनाङा जोंना सनजया एसटि सालथे होनना मिनिबाय मा जाखो मा जाखो दद्र जोब्बायब्रा मानसिफ्रालाय फुजा सना नोंखौ एसटि सालथेया जोबोद मोजां मोनो गोसो गोरबोजों नों एसेयावनो बिदि दा खालाम दे फुजा सना एसटि सालथे बाल'दा जामारगोन नङाबा मिनिबायलै जोंना सनजया मा होनखो एसटि सालथे फिरुखौ नों मानो रागा जोंखो होनो एसडिएम मा होनखो फुजा सना होनना मिनिबाय जोंना बिया मा होनखो सनजय ब्र एल बि होआ नामा होनो जोंना फिरा मा होनखो टाइम गैयालै सनजय टिउसन दंनो टिउसन दंनो जोंना रोमाया मा होनखो एसे एदावलायनायखौबो गासैखौबो सान्थि मोनो आदा नो नोंगौथ' आरो एदावलायबोला मोजां मोनलायो बयबो जोंना एसडिएम मा होनखो फिरु बि सालथे होनना मिनिबाय एसडिएम मा होनखो माबा एसडिएफ माबा सनजया मा होनखो फिरु अके होनो जोंना फुजाया मा होनखो एसडि लाफिनोसै होनबा बि सना बुंनायनि थाखाय गोसोखौ गोजोन मोनलायसिगोन बे एसे मिनि गाबगासिगोन बियो जोंना फिर'आ मा होनखो रैसुमै सापर्ट खालामबाय आंनो रैसुमै नोंखौ फिर'आ सापर्ट खालामबायनो नोंबो अननानै बेक रिटार्न खालामबानो जाबाय खालामाखैबा जोंना फिर'आ मा होनखो टाइम मोनबा थांगोन सनजय होनो जोंना बिया मा होनखो अरबाय नोंना अनजि दारलिंआ फैयाखै नामा फैदोंमोन खारखुमा लांबाय माल्लाबानो सिरि सिरि आंखौ नाङानोलै मालाय इउ इउ खौसो गोसोथोयो इउ इउ आसो सेख'बाय दसेबाबो फैथार दे जोंना फिर'आ मा होनखो अके सनजय नो सनजया मा होनखो खुंगुर ब्र नोंना दारलिंआ बोरै माबाया मा होनखो सनजया माबाया सनजया फिरु ओंनो जोंना एसडिएम मा होनखो
फुजा सना एस टि सालथे सोर माखौ सरायबाय फुजा सना थाथ'दो रानि दे आं उन्दुनि दसे होनो जोंना बिया मा होनखो फुजा सना एस टि सालथेया नोंखौ जोबोद गोसो खाबाय थायो हारसिंनो होनना मिनिबाय सनजया मा होनखो फिरु मा ओंख्रि जाखो होनो जोंना फुजाया मा होनखो एस टि दे आंबो उन्दुनोसै बाय बायनो जोंना रैसुमै मा होनखो रावबो राव राव रावनिबो सिख्लाफोरा होनना मिनिबाय जोंना एस टि मा होनखो बि सालथे कारेक्ट होनना बुंबा बिसना नोंनि थाखायसो लाफिनबाय सोरथो फन खालामलायदोंब्रा दिसटार्बलाय जोंना मा होनखो बिया एस टि मा होनखो अर बाय नेट प्रब्लेम नामा नोंना नेटआ एसे प्रब्लेम जादों जोंना बिया मा होनखो एस डि सालथे बहा थांनो दा नों फुजा सनाखौ गारना होनो जोंना फुजाया मा होनखो बिसना आं दसे डाटा चेन्ज खालामलायनांबाय डाटाखौनो चेन्ज खालामनांगौ बिया फुजाया मा होनखो बि सना आं दसे उन्दुनो दे जोंना बिया मा होनखो फुजा सना आं मिथिगौ एस टि सालथेनि गोसोखौ बोरै माबायदिनो जोंना एस डि मानखौ उन्दुनो ओंखारदों बि सालथे होनो मिनिबाय जोंना फुजाया मा होनखो बि सना दे आंबो बिजि बुजिबायनो जोंना मा होनखो एस डि मा होनखो फुजा सना नोंखौ उन्दुदो नोंबो उन्दुदो आंबो उन्दुनोसै फुजा सना होनो जोंना रैसुमै मा होनखो गासैबो एल बि आव थानाय सिख्लाफोरा आंनिसो आदा होनो दे लाबानो जाबाय जोंना मा होनखो बिया एस टि सालथे दे होमबालाय बायनो जोंना फुजाया मा होनखो एस डि दे सना बायनो जोंना सनजया एस टि मा होनखो रानि सना बाय गुड नाइट नो जोंना फिर मा होनखो सनजय दालि मेवाइ मा होनखो आरसिं अमा बेदर फाजानो माने मा बुंखो आरसिंजों माने बुजियासै आं जोंना फुजाया मा होनखो बि सना उन्दुनोसै दसे बाय बायनो जोंना मेवा फैबाय आयु दाबो दङ मेव दङ दंनायालाय जोंना बिया मा होनखो फुजा सना उन्दुनोसै फुजा सना उन्दुनोसै मा दा नों फुजा सना नों जोंना अरबाय बि सालथे येस सालथे बाय बाय दे बाय बाय जोंना बिदि हेल' टेस्टिं কি চলিছে এতিয়া এইটো চলাটোৱে চলি আছে जोंना फिर আমাকে ब्लू लाखिदों अके फिर जोंना फुजा मानखो बिस सना दसे उन्दुनिनो जोंना बिदिबाय मानखो अरबाय लागावनो लागायगासिनो दं नै जोंना बिया मानखो बिदि बाबु मोजाङै दंना होनो जोंना बिदिबाय मानखो दं सापर्टनो जोंना रैसुमाखौ अके आदा ब्लु लाखिनांसिगौ आरो ना अके ब्लु लाखिबाय दे आङो अके आदा ब्लु लाखिदो आं कमेन्ट नायनोसै लोगोफोरनिखौनो अके जोंना फिरामानखो बि खुंगुर आदा थांनोसै आंहा जोंना बियामानखो दसे होमबा फुजा सना उन्दुदो बायनो दे होमबा फुजा सना उन्दुदो बायनो जोंना बियामानखो सना बायनो बि सना बायनो जोंना बिदिबाय मानखो हरबाय रदे अके दे जोंना बिया मानखो फिर होनानै र' दसे बाव माथो आंहा हारसिं जागोन दानो जोंना मानखो ना गरम बाय मेवनो अके बाय मेव जोंना मानखो पिरुआ बायनो जोंना रैसमाया मानखो बाय गाइसमोननो गैला माथो बि थांजोब्बाय फिरुआ मा होनखो टाइम गैया आदा आंहा सानावनो अके बाय फिरु रावबो गैला माथो बाङायथिं माबा गासै बुस्थु ना होजोबनांसिगोन आं उफाय गैला ब्लु होसोगासिनो दङ आंनि ब्लु दावहारुनि लाबाय
जोंना बियामानखौ फिरु होनानै थांमारनोसै होमबा नोंबो होनो जोंना बियामानखौ अर भाय मा ओंख्रि जायामोन जोंना ओंख्रिया माबासो दालि आलु अमा बेदरसोमोन बिब्र' फिरुआ मा होनखो औ आदा टिउसन दं फैसिगोनसो गथ'फ्रानो टिउसन दं आरोना गथ'फोरखौ टिउसन फोरोङो आरोना जोंना बियामोनखौ हरबाय बहा दं गामियावसो दं रावबो गैला दोननोसै आंबो दे बाय बिब्र'